बे क्लिपखौ नायगोनसै एसे बेसोर मानसिफ्रा जाहैबाय आसामाव थांगासिनोमोन ट्रेनजों ओमफ्राय क्वारेन्टाइन सेन्टाराव थानाङिनि थाखाय बिसोर लामा गेजेरावनो ओंखारलांदों बेफोरबादिखौ मा होननांगौ रिपर्ट खालामलै नोंथांमोननि एरियाफ्राव मोनबाय बायोबा बेफोरबादि मानसिखौ The way your body syncopates, you're driving me crazy. Ah, and lately I ain't thinking straight. Good morning. Good morning. Good morning. Good morning. चाय हो गया ब्रेड है और ब्रेड के साथ क्या है हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ मैयानि भिडिअखौ लेट होनाय जाबाय एसे खामानिबो दंमोन नालाय ओंखायनो एडिटिंआव टाइम लानानै एराउन्ड 9 o'clockआवसो मैया हगारनाय जादों आं नाजागोन एसे थाब होनो किन्तु एखनबा बिदिनो लेट जागोन नोंथांमोना जुदि नेबाय थादोंबा अखानायै फुङावबो नायनो हायो नङाबा मोनायाव जुदि उन्दुआखैबा उन्दुनायनि सिगांबो नायनो हायो आसला जोंना सस नङाबा जानो हायालै सस नांलायगौनो हो गया लो जैम भी चाहिए सॉस भी चाहिए दोनों चाहिए आपको एक ही चाहिए दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय ब्रेकफास्ट जागासिनो जोङो ब्रेड आरो जैम दे दिनैनिखौबो नायलांदो नोंथांमोनहा He's amazing. It's been a while. आज क्या खिलाओगे बताओ जल्दी से मेन्यू में क्या है इनू आजा इनू और मैं है मेन्यू में हम दोनों है मेन्यू में है ना इनू हम नहीं बनाएंगे खाना मेरे फुंजानी जाबाथाय मा जानो बिगेस्ट क्वेश्चन बिराद खस्थ' बे जिनिसा मा जानो दिनै मा जानो नै आहा दै होदोंलाय प्लान्टसफ्राव जेरै जों ओंखाम जायो बिदिनो बिसिनोबो दै नांगौ दै होदों एसे गिदिर जाथारबाय बिराद गिदिरखामोन बेखौ हास'नानै नै आरो खिलिफिनदों क्या कर रहे हो इनो इनो डालकर वॉशिंग मशीन में डाल रहा है लेकिन ये रो रहा है को मशीन मस्ती करना है मशीन के अंदर मस्ती करना डालो? डाल दो ऑन कर दो मशीन फिर ऑन करो मम्मा ओ इनो का टॉय सीटा बहुत अंदर चला गया Been a while. बना रहे हैं लाबरा और चावल That's it. That's the only menu for today. गिजिं गिजा फैनानै दिनै नै लाब्रा बंद गोभी आलू टमेटो मटर लाब्रा खाइছি दिनै लाब्रा बेटी क्या कर रहे हो तुम लोग हैं मेकअप ऑर्डर कर रहे हैं इनू के लिए मेकअप सेट ऑर्डर कर रहे हैं मेकअप से ए जोंना नानिया दुगै खांबायलै सबसे फास्ट दुगै खाङो इनुआ फास्ट हाई फाइव इनो भी से हाय हाय जाबालै जाहा नै लाब्रासोलाय दिनै जेबो गैया चार लाब्रा मिटिं दंलै 15 मिनिटावनो हाखु दाखु जागासिनो दे जागोरदिनलै थैंक यू सो मच नबी चल टेक केयर मैन बाय नै मोनसे खोथा खोन्थानि जोंनि मिटिंफ्रा गासिबो अनलाइन जाजोब्बाय जाना भार्चुअल जाजोब्बाय ओंखायनो टिभिफ्राव जेरै नुयो नोंथांमोनहा ओरैनो कमेडि देखाया होमबा मिटिं खालामबायबा अनलाइन मानसिफ्रा मा गाननानै थायो गाहायाव नै एक
केसिन जाबाय दाना जोंनाव बेबादिनो नों जेखि गाना गान फारसेया खालि गोजौखौल' नुयोना नुवानलाय अखा हालायबायलै टेन्टस लाबोनो मोनासै आरो ओमफ्राय नै सारअन्थाइबो गोलैफादों बेखौ वो बड़े बड़े दानि जेनेरेशना मिथिना मिथिया खिन्थु बेबायदि गोदो दैलाङाव गामिफ्राव बन्दफ्राव थांबाय बायोबा जों बिराद एन्जय खालामखायोमोन मानो खोन्थानोसै ना बाथा होयोमोन ना बोनहैयोमोन ना सारहैनायाव थांफायोमोन गोगोम इन्टारेस्टिं जाखायोमोन दुब्लि बारियाव थांबा ना बाथा होनायाव एखनबा बाब जिबौफोर नांलाबायोमोन एक्सपिरियेन्सआनो आलदाखामोन आरो बाथाफ्राबो मोनसे मोननैल' नङा एकदम लारि लारि 50टा 60टा बाथा सासे मानसियाव बेबायदि ज' होहैयोमोन गोगोमथारमोनलै गोदोनि समा नोंथांमोना मालाबा बाथा होफेरबाय नामा ना बोनहैफेरबाय नामा खोन्था नै रायजोफोर नैबे लेखाया जोंनि आनै लिरदोंमोन बड'स एट ए ग्लेन्स बे बर' कालचारनि ओमफ्राय बर'फोरनि बिसयै इनफरमेशन होदों बे लेखायाव जुदि दाबो मोनबाय बायोबा नोंथांमोनहा बायनानै फरायनो हागोन गोदो गोदायनिसो लिरनाय बे खिन्थु बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय बेखौ आनैया होदोंमोन बाबानो गिफ्ट खालामदोंमोन ओमफ्राय नै बाबानिफ्राय दा आंनाव फैबाय बियो लेखा नै लेखाया बेनो गोसोआव लाखि आरो दस्रा अथार्सफोरनिबो जुदि लिरनाय बेबायदि बिजाब दङबा नोंथांमोनहा बेफोरखौ प्रिजार्भ खालाम बेफोरनो जोंनि बर' कालचारनि सिन बे समाव मा जायामोन बै समाव मा जायामोन बेफोर एसे डाइरेक्सनेल गाइडेन्स होगोन आरोखि जोंखौ जोंनि हारिनि थाखाय जेला जों फरायो जेला जों मिन्थियो होमबा बेफोरबायदि लेखाफ्रासो बेफोरबायदि हिस्ट्रिफ्रासो जोंखौ मिन्थिहोगोन जोंनि आइ आफामोनहा जोंनि आबै आबौमोनहा माबायदिमोन मा जादोंमोन बे समाव ओंखायनो बेफोरबायदि जुदि लेखा दङबा सोरनावबा आटमस्ट केयारजों नोंथांमोना बेबायदि लेखाफोरखौ प्रिजार्भ खालामनानै दोन दे लोगोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन खामानिबो दंथ' आरो एडिटिंबो खालामनांगौ नोंथांमोनानो भिडिअखौबो हगारनांगौ नालाय ओंखायनो बावनो एन्ड खालामनाय जासिगोन भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबावथार चेनेलखौ सो दैट्स अबाउट इट आनटिल द नेक्स्ट वन टेक केयार बाय बाय